हाय लोगोफोर गोजोन मोनाबिलिनि बयनिसिमबो आंनि अननाय आरो खुलुमनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। जोङो दायो बे समावहाय लोखि मेलायावहाय बेरायहैनो थांनो ओंखारदों आरोना। भिडिअखौ नायनानै नोंथांमोना जुदि मोजां मोनोब्ला अननानै लाइक खालाम आरो साबस्क्राइब खालामनानै होदो बयबो। थुदो बिदिब्ला नोंथांमोनाबो आंजों लोगोसे आंनि भिडिअखौ अननानै नायलांदो। आमचा आं गेलेफेराखै आं मिथियालै दावदै लानाङाले बेखौनो लादो। Hari nomor syarat masuk mana Salah, maaf 2 taka. Eh, kau yang hubung nang 2 taka. Salah. Sudah kasih janda. Kontrol. Terus. Ini tahu kan? Iya. Ada yang unjung. Ada usaha ini. Pas. Ayo, ada usaha ini. Taka. Masih. Salah. Mabur. Hari nomor salah. Masih melakukan. Mabur 2 sekali. Sini sekarang buat. Dos, 20, 20. Masih
কত আধা কেজি 100 जोङो मेलानिफ्राय न'सिम सफैबाय आरो दायो आं बे समावहाय जोङो मेलायाव बेरायनानै मा मा मुवा बेसाद मोनखो बेखौहाय नोंथांमोननि गेजेराव आं देखायनो नागिरदों आरो मैया आंना हासबेन्डआ माने खेला गेलेनायावहाय बास्केट मोनदों आरोना बास्केट आरो बिनिफ्राय सार्फ बिनिफ्राय थोरसि सुग्रा साबुन आरो ओमफ्राय दुगैग्रा साबुन आरो बिनिफ्राय दंबावो नै आपेल फिथाइ थाइथाम आरोना आपेल फिथाइ माखौ लायो माने दाउदै बिस्कुट ओमफ्राय दालि आरो गोबां माने थाव नालेंखर गोबां बुस्थु दंमोन आरोना ओमफ्राय आङो माने बेफोर गासैबो मुवाफ्रा माने जोंनाव न'आव दंखाजोबो नालायखाय आपेल फिथाइखौ जानो लुबैनानै लाहोबाय आङो नै ओमफ्राय मेगि ओमफ्राय माखौ लागोन माखौ मागोन मेगिखौनो लाबोबाय नै मेगिखौबो मोनदों आरो बेखिनियानोमोन आरो जोंहा हासबेन्डआ गेलेनायाव मोननाय मुवाफ्रा आरो बांद्राय गेलेहोआसै आङो बे माने गेलेबाय थानो नागिरदोंमोन आरोना गासैबो मुवा बेसादफ्रानो न'आवनो दंखाजोबो नालाय ओमफ्राय ओरैनो फैसा लस जागोन होननानै आङो बांद्राय गेलेहोआसै आरोना बेखिनिखौनो गेलेहोनानै आं न'आव लिंनानै लाबोबाय एसेनोसै